कसुगावनि R&D फिल्डआव दङ बे R&D फिल्डआव जोंहा गसाइगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि बी डिभिजननि लिग सोलिबाय थादोंमोन आरो बेखौ 7 तारिखनिफ्राय लानानै दिनै जुलाइ 25 तारिख दिनै फाइनालनि दिन दंमोन आरो बे फाइनालाव जोंहा जलाइस्रिनि जनता क्लाब आरो मान्दारिनि जोंहा जुनियर स्पर्टिं क्लाब बिथांमोननि गेजेराव बियो फाइनाल मेचआ जादोंमोन। फाइनाल मेचआव बिथांमोना मोननैबो टीमा गरनै सोखांनायनि उनाव बेवहाय पेनाल्टि किक टाइ ब्रेकार जादोंमोन आरो बे टाइ ब्रेकाराव जोंहा जलाइस्रिनि जे जनता क्लाब बिथांमोना देरहानो हाबाय आरो देरहाखांनायनि उनाव जोंहा प्राइज डिस्ट्रिबिउसन जादोंमोन बान्था राननाय हाबाफारि बे बान्था राननाय हाबाफारियाव जोङो बिथांमोननो बान्थाखौ राननो हादों। बेवहाय साबसिन गेलेगिरिनिबो बान्था बेवहाय हाइ स्करारनिबो बान्था हरनाय जादों आरो बेवहाय दिनैनि खेलायाव साबसिन गेलेनायनि बिथांनोबो जोङो बान्था हरनाय जादों। चेम्पियन ट्रफि हरनाय जादों रानार्स आपनो ट्रफि हरनाय जादों आरो ट्रफिजों लोगोसे जोङो बिथांमोननो रांबो हरफानाय जादों। दा बे समावहाय जोंहा दिनै मोजाङैनो जोबनानै थांबाय। आङो बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जे दिनैनि हाबाफारिसिम जाय बिथांमोनहा फुटबलगिरि बिथांमोनखौ सापर्ट होफैदों एनकारेज होफैदों थुलुंगा होफैदों बिथांमोननिसिम आंनि भाषानि तरफनिफ्राय बिथांमोननिसिम साबायखर बावबाय आरो जाय बिथांमोना दिनैहाय रेफारि बर्ड आरो GDSA निफ्राय जोंखौ बिथोन होफैबाय थादों बिथांमोननिसिमबो जोङो कसुगाव आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशननि जानानै गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर बावबाय आरो नोंथांमोनखौबो जे दिनैनि हाबाफारियाव फैनानै हेफाजाब होफैनायनि थाखाय नोंथांमोन चेनेलनि दैदेनगिरि नोंथांमोनखौबो भाषानिफ्राय आङो रोजा साबायखर बावबाय। गोजोन्थों।